32 नं फेरगाव बियाबाव मन्दिर मस्जिद गिर्जा आरो थानसालि लुनायाव गोसो होदों TCLCC मासिगिरि बिक्रम दैमारिया गावनि बियाबाव। इसोरखौ सिबिनाय मन्दिर मस्जिद गिर्जा आरो थानसालिनि न'फोरा मोजां जानांगौ होननानै फोरमायदों रायजो राजाफोरनि सिगाङाव बिक्रम दैमारिया। दिनै फुंबिलिनि समाव गोजोनफुरि गिरुवापारा गामियाव मन्दिर लुफुंनायनि खुन्थिया गायसननाय हाबाफारियाव बाहागो लानानै बुंथियो बिक्रम दैमारिया। आं बे गामिखौ बावनानै थाङा, मानोना बे आंनि आंगो गामिनिनो नांजाबनाय मोनसे गामि बायदि होननानै। भगवाना इसोरा बेखौ लुफुंनायाव निश्चय हेफाजाब खालामगोन आरो जोङो इसोरखौ सिबिनाय जोंनि गोसो गोरबो सिङाव गोथार साननाय, गोथार मिजिं, गोथार हास्थायनाय, गुबुननि मोजांखौ साननाय बे मन्दिरफोरनिफ्रायनो गिर्जाफोरनिफ्रायनो थानसालिफोरनिफ्रायनो जोंहा जुरिजेनो। बिनिखायनो इसोरनि मुङाव बे बाथौ मन्दिरा मोजाङै लुफुंजाथों आरो समायनायै लुफुंजाथों आं बेखौ खावलायगोन। दा आङो बेखौहाय